10 लाख बिफां फुलि गायनो थांगासिनो उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द आरो सिकारिडां ओनसोलाव फैगौ 14 सेप्तेम्बराव गायगोन 10 लाख बिफां फुलि 10 लाख बिफां फुलि गायनायनि गेजेरजों गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड थिसनगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द आरो सिकारिडां ओनसोलाव आसाम सरकारनि अमृत ब्रिक्स बिथांखिनि मोनसे बाहागो महरै बीटीसी सरकारनि बानजायनायाव फैगौ 14 सेप्तेम्बर खालि 10 लाख बिफां फुलि गायनायनि थाखाय थागथियारि खालामगासिनो दं। 10 लाख बिफां फुलि गायनायनि गेजेरजों गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय थांखि लानाय बायदियै मुखुबै नांथाबदों जायगानि गोबां एनजिअ मावथिफोर आरो भलेन्टियार्सफोरा। बेनिनो दिनै बिफां फुलि गायनो गोनां जायगायाव बीटीसीनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरा नायगिदिंहैदों। फैगौ 14 सेप्तेम्बराव जानो गोनां बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि सोमोन्दै बीटीसीनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों मा फोरमायखो खोनासंदो। गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव जानो थांगासिनो बिटिआर फैगौ 14 सेप्तेम्बराव आसामनि जि अमृत बिक्षरपन आन्दलन बेजों सोमोन्दो लानानै जोंनि भैरबकुन्दआव नैबे ओनसोलाव गासै 10 लाख बिफां गायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ गिनिस रेकर्डनि थाखाय टारगेट खालामनाय जादों। दा बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन होननानै खोथा होदों आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट लकेल पाब्लिक गासैबो लोगो नांनानै बेवहाय प्रिपारेसन जागासिनो दङ। दा 85% बांसिन प्रिपारेसना जाबाय। दा गाबोन सानसे दंबावो, गाबोन सानसे समफोर सानसे, बे साननैयाव 100% जागोन आरो बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय बेबायदि बिफां गायनानै गिनिस रेकर्डआव फैनाय बे मोनसे जारिमिनारि जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि आबहावायाबो आरोबाव गोग्गो जानो थाखाय मोजां जानो थाखाय बेवहाय जथेस्थ' खाबु मोनगोन एबा मोजां जागोन बियो। दा बेखौ मिजिंथिनानै जों बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि गासैबो EM MCLA MLA फोर बिथांमोन लोगोसे जोंनि UPPL आरो BJPनि मावथिफोर बयबो बेवहाय बाहागो लादों जाहाथे बे 14 सेप्तेम्बराव लानाय बिफां गायनाय हाबाफारिया साक्सेसफुल जायो। गायखांनायनि उनाव बेखौ जोथोन लानायनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेवहाय माखासे NGO खामानि मावना दंखायो, बिथांमोनखौ दायित्व होनाय जागोन जाहाथे बेखौ मोजाङै जोथोन लानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो भलेन्टियारि खामानि मावनाय नुनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्रायबो बाहागो लादों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो 14 अक्ट'आवबो बिथांमोना गोख्रोङै बाहागो लागोन। आङो बिथांमोनखौ 14 अक्ट'नि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखायबो जाहाथे गोख्रोङै बाहागो लायो बिनि थाखाय खावलायदों। बेसेबांसो मानसिफोरा थुबुर जानानै गायनो? ओरैनो गायनो थाखाय 5,000 सुबुंखौ थिग खालामनाय जादों। नाथाय बिथांमोना माखासे नायनो फैनाय आरो मिटिं गासै 15,000 निफ्राय 20,000 सुबुङा बेवहाय थुबुर जागोन। गोजोनथाव खौरां। आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि JD र'ड गोजोनपुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकेल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।